BTC आव APB हिसाबै BPF नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ जोङो 100% सापर्ट होनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि खामानि मावगासिनो दं आरो लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड DB बिनिफ्रायबो जोङो गुतै NDA नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ गासैखौबो जोङो सहाय आरो मदद खालामनानै देरहासार खालामनो जों खामानि मावो महेश्वर बर' सार बिथाङा नैबे 45 समस्तिनिफ्राय बिथाङा देरहालांगोन बेखौ जोङो दिनै जों रोखा जादों। बे हाबाफारियाव नोंथांमोनहाबो APB नि जानानै बाहागो लाफैदों मा बुंगोन? थारैनो गोजोननाय मोनदों दिनै भेरगाव ब्लकआव BPF नि कार रेलियाव जों बाहागो लाफैनानै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना जोंबो BTC आव APB हिसाबै BPF नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ जोङो 100% सापर्ट होनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड DB बिनिफ्रायबो जोङो गुतै NDA नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ गासैखौबो जोङो सहाय आरो मदद खालामनानै देरहासार खालामनो जों खामानि मावबाय थादों थ' बेबायदि थांखियैनो दिनै जोङो बे भेरगाव ब्लकआव मोनफैनानै बे कार रेलियाव बाहागो लानो मोननानै जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो जों फोथायदों महेश्वर बर' सार बिथाङा नैबे 45 समस्तिनिफ्राय बिथाङा देरहालांगोन बेखौ जोङो दिनै जों रोखा जादों। जेब्ला मानसिफ्रा जइन जानायखौ जों जेब्ला गोथौयै बिजिरनानै नायगोन जों मोनसे बाथ्राखौ जोङो रोखायै बुंनो हायो मानसिया माब्ला पार्टियाव जइन जायो जोंबो APB हिसाबै बिजाथि होनो हायोमोन जों होआखै मानोना दिनै थांनाय 2025 नि जि BTC नि बिसायख'थि बेयाव जोंनि BTC नि रायजो राजाफ्रा रिजाल्टखौ देखायबाय जे जोङो पलिटिकेलि BPF जों इउनाइट जानानै जोंनि माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ जों मावफुंनि जोंनि गेजेराव गोजोननायखौ स्थायि भाबै लाबोनो जोंनि गेजेराव जिखिनि मावनो गोनां गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि बा बर' हारिनि गासैखौबो जों मावफुंनानै लानो बे थांखिजों रायजोफ्रा दिन्थिखाबाय थ' बिदिहाय दिनै जों आसा खालामबावदों जिखिनि मानसिफोर दङ आद्रा थाबावदों बिथांमोनाबो फैगोन आरो बे थांखियावनो जों बयबो ज' जागोन जों गोबांथार नुबाय आङो डाइरेक्टलि बे अनजिमाखौ बुंनो हानाय नङा 2000निबो बांसिन जइन जादों जों बेसेबांखिनि रिपर्टखौ जों मोनगासिनो दङ। जों जोंनि सापर्टखौ जों एक्सटेन्ड खालामखांनायनि उनाव जोङो BPF नि गोबां दैदेनगिरिफोरजों जों जिरायदों बिथांमोनाबो मोनसे बाथ्राखौ बुंदों जोङो ज' ज'यैनो खामानि मावनि डेभेलपमेन्टनि बेलायावनो होन आरो दिनै जों सासे बारग' NDB हिसाबै नैबे बाथ्राखौ जों बुंनो हायो थांनाय UPPL नि जि 5 बोसोरनि गभर्नमेन्ट NDBहा मोनसे गोख्रों समायसा दङ जाय समायसाफोरखौ दिनै गोबां बर' रायजो राजाफ्रा बा बे जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा बयबो मिन्थिनानै दङ आरो गोसो सिंनिफ्राय हास्थायदों बे समायसाया जोबनानै फैनांगौ होननानै थ' UPPL नि 5 बोसोर जि सरकार बिथांमोना जोंहा गोसोआव दङ गबिन्द बसुमतारिया खुद गावनो सासे NDB मोन बिथाङा डिपुटि चिफमोन BTC नि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला मिडिया सोङो स्पेसियेलि रन्जन दैमारि सारनि बेलायाव बिथाङा बुङो जों हाया बे आयेननिसो बाथ्रा बे कर्टआसो खालामगोन बेखौ बिदियै बिथाङा सिदा बाथ्रा बुङोमोन नाथाय नैबे BPF नि गभर्नमेन्ट 6 आरो 7 मान्थनि जि गभर्नमेन्ट बेयाव जोङो उल्था रोखोमै जों नुदों BTC नि चिफ BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला जोंनि समायसानि सायाव मिडिया नोंथांमोना सोंदों बिथाङा स्पष्ट बुंदों आं खालामगोन आं हागोन आं मावगोन होननानै आरो बिथाङा बुंनायल' नङा जोंनि मेगन सिगाङावनो NDBS नि जायफ्रा NIA नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायखौ नुदों आरो सिंजों जोंनि CBI नि जिखिनि समायसाफोर दंबावो जोंनि बारग' NDB निफोर गासैखौबो समाधान खालामनायनि खोथाखौ होदों थ' बेबायदि माखासे प्रेक्टिकेल मावनायखौ नुनानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै BPF खौ समर्थन होदों जोङो बेखौ दाथियै दिनै जों बुंनो हायो आरो बे रोखोमैनो फैबाय थानाय जि MLA नि बिसायख'थि बेजों साफ्रोमबो BPF नि आरो NDA नि दैदेनगिरिफ्रा देरहासार जागोनखौ जों रोखायै बुंनो हायो। BTC आव NDA आं दा बावैसो बुंलांबाय दिनै जोंनि जि समायसाफोर रायजोआ जि हास्थायदों बे हास्थायनाय लुबैनायखौ बिथांमोना प्रेक्टिकेल जादों खामानि मावनानै देखायदों बेजों बांसिन फोथायदों आरो जेब्ला फोथायनो हायो मानसिफ्रा बेयावनो माने गासैबो ज' ज'यै ओंखारो आरो सापर्टखौ खालामो आरो बिदिनो भटखौबो होनानै NDA नि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ साफ्रोमबो देरहालांगोन होननानै जोङो रोखायै बुंनो हायो।